लोगोफोर गोजोन्थों बयनिसिमबो आंनि गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। दिनैनि गोदान भिडिअआ जागोन मोनसे जायगायाव थांदोंमोन, थांनानै आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय माने मोनसे बिबार बागानखौ आं भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव। दा नोंथांमोना भिडिअखौ बा बिबारखौ नायनो गोसो दंबा नायलांनो हागोन आरो नायनो गोसो गैयाबाथ' गैयासै, आं बेखौ जेबो बुंनो थांला। आरोबाव आं खावलायहरबाय माने बे बिबारा बेसेबांनि फानजायो बा बेसेबांनि फानहरो, ओमफ्राय बे बिबारखौ बबेनिफ्राय लाबोनाय जायो बेखौ आं सोंनानै लागोन। बबे बिबारा बेसेबां लायो नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय भिडिअखौ, होमबा बुजिगोन। आरो बे भिडिअनि गेजेरजों मिथिहरहोबावनोसै माने जायहा लांफैनो गोसो बिबारखौ, आङो आंनि बे डिसक्रिपसनाव आं नाम्बारखौ होनाय जागोन। नोंथांमोना बे नाम्बारावनो कन्टेक्ट खालामनानै बिबारखौ लांफैनो हागोन। दा आङो बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ जागायनोसै, नोंथांमोना नायलांदो। आदसा आदा, बे बिबारखौ बेसेबांसोआव फाननाय जायो नोंथाङा? खुलुमबाय नोंथांमोननि चेनेलनिसिम। बिबार माने बिबारा बहुत रोखोम दं। दा बिबारखौ नायनानै ग्रथखौ नायनानै बा बिनि मुथा बा बिनि बिफांखौ नायनानै फानो आरो। ओमफ्राय गासिबो जिनिसखौ आं फाननाय जाया। दा जेनेबा नैबेफोरखौ फाननाय जाया आरो। बेयो जाहैबाय जोंनि मस्ट लकेल। दा बे जोबलांबाय बे जिनिसा, आं बेखौनो बुथुमदों आरो। दा जेनेबा नै बिसोरो हाइब्रिद नै, जों बेफोरखौबा फाननाय जायो आरो। बेखौ मा रेटआव फाननाय जायो जेनेबा? बेखौ 1000-1200 लायो बेबायदि आरो दामा। बे थाइलेण्डनिफ्राय लाबोनाय बे थाइलेण्डनि फुलि। बे जायगानि नामखौ मा नाम होनो नोंथाङा एसे फोरमायहरनो हागोन नामा रायजो राजानिसिम? बे जाहैबाय जोंना अन्थाइबारि गामि, चिरां डिस्ट्रिक्ट, बेंटल ओनसोल, बे आरो आसाम। ओमफ्राय बिबारा गुबुननिफ्रायबो साप्लाय फैयो नामा नोंथांनिसिम? बिबारा साप्लाय माने बे आंथ' बुथुमदोंसो नालाय, बे जोंनि मस्ट लकेल, जों बर'निखौ बियाद होनबाय। ओमफ्राय आसा जेनेबा इंराजिफ्राव बेखौ अर्किड होनना बुंबाय आरो। अर्किड होनबा बे गोजौआव थाग्राखौ जों बुजिबाय। माखासे अर्किड होनोबा जोंहा बे फुलखौ नायनानैसो बुजियो आरो, बिबारखौ नायनानै। बे बिबारा जाहैबाय 3 मास गाहाम थायो खनसे बारगासिनो अबेबा जिनिसा अर्किडा। ओमफ्राय जोंना आंनाव बांसिन 90%आनो लकेल। बे गोमालांनो हमबाय नालाय, दा बेखौ बुथुमना दोननाय जादों आरो। दा जेनेबा नैबेफोर अर्किडफ्रा नै, खुनु बेयाव हानाङा। बेयो ओरैबायदि समायना बारो। बेखौ डेन्ड्रबियाम होननाय जायो आरो। दा जेनेबा नैबेफोर नै, बे जाहैबाय भेन्दा। बे ओरैबायदि समायना बारो, दाख्लै बारखांजोब्बाय आरो सिजोनाव। नै दा सिजोन जाबाय ना, बेनिखायनो। ओमफ्राय माखासेयाथ' दाबो बारो। लकेल अर्किडफ्रा अबावबा बारो, अबावबा दं आरो। दा नैबेफोर नै, बेखौ आन्थ'रियाम होनना बुंबाय। बेबो बायदि बायदि गाबनि दं, अबेबा गोजा, अबेबा गुफुर, अबेबा थाइलेण्डनि, अबेबा चाइनानि, बेफोर बेबायदि रोखोम दं आरो बेहाय। ओमफ्राय आदा, बे आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नायगिरि नोंथांमोननिसिम लांफैनो थाखाय खावलायगोन नामा? लांफैनो हागोन सोरबा सोरबा नांगौब्ला। जायफ्रा बिबाराव गोसो गोनां बा अर्किड बे जोबलांनो हमनाय जिनिसखौ जुदि सिनायोब्ला, सिनायनो गोसोब्ला लांफैनो हागोन आरो। बिदिनो जिनिसखौ नायनानै दाम जायो आरो बेफोर जिनिसा। दा बेफोरखौ 300 गाहाम लायो आरो। नैबे हाइब्रिद ना, बे 12 मास बिबार बारगोन आरो बे। दङ बायदि बायदि रोखोमनि बिबार दंबाय आंनाव। जायखिजाया आदा, माने बिबारा बबे बिबारा बेसेबाङाव फाननो हायो बेखौ मोननैसो देखायनो हागोन नामा रायजो राजाफोरनि सिगाङाव? देखायजागोन। बैयाव हाइब्रिदफोरखौ फाननो हायो। बे मस्ट लकेलखौ बांद्राय फाननाय जाया आरो। हरै नायजागोन। बेबायदि नङा, आंना 3 4 दं बे ग्रिन हाउसआ। ओमफ्राय बे बागानाव गासिबो दंजोबो। 1012 बे खनसे बारगासिनो, बे मास 3 गाहाम थायो। बे बिफाङा एसे फिसा, देनां देरबा आरो साबसिन जाबावगोन आरो। बे थाइलेण्डनि अनलाइन। बैसोर बे थाइलेण्डनि गोजा। दासिमबोसो गायखांना बावाखै, 1 मासआनो जायाखै बे गायनाया। बारबासो, बिबार बारबासो फाननाय जागोन आरो। बारथ'वाखै। ओमफ्राय नै बिसोरो नैबे डेन्ड्रबियाम न'वाइल, खनसे बारगासिनो 3 मास गाहाम थायो। ओरैबायदि समायना जायो बिबारा। बे हाइब्रिद गोजा आरो बिसोरो गासिबो। बेयावनो बायदि बायदि कालार ओंखारगोन। नेक्स्ट बोसोराव ओंखारजोबगोन आरो कालारा। बे गोजा जागोन, अबेबा गोमो जागोन, अबेबा दस्रा जागोन। दा नैबेफोर नै, बे जाहैबाय बेखौ अनसिडियाम होनना बुङो। बे बिबार बारसेखौ मोजाङै नायोब्ला बेखौ मानसि मोसानाय बायदि नुयो आरो। ओरैबायदि समायो जिनिसफ्रा। बिफाङाव बायदि रोखोमनि बायदि बिबार दं आंनाव।
होमबा लोगोफोर आरो गाइस नोंथांमोना मालिकनिफ्राय मिथिनानै मोनखाबाय आं सोंबाय नोंथांमोनाबो खोनाखाबाय दा नोंथांमोना बिबारखौ लांफैनो गोसो दङबा लांफैनो हासिगोन आं मोना लांफैनो हागोन आरोखि बिबारखौ नै बेबायदि साजायनानै दोननाय जादों नै बेबायदि सिङावबो दंजोबो बे गोजौआव दोननाय बिबार बियो नायलांबाय था देखायलांगासिनो दङ नैबेलाय नै बेबायदि ओमफ्राय नै बेबायदि साजायदों बिबार बारि बियो बिबारा बिराद मोजां आलायनानै दोनदों नैबाव लांफैयोबा सोरबा बायोबा कन्टेक्ट खालामलायनानै लांफैनो हागोन लोगोफोर आं देखायहरबाय नोंथांमोना आंनि भिडिअनि थ्रुयै नैबेनो माबानि नामा साइन बर्डआ नै बिराद मोजांथार बिबारा नैबावबो दंजोबलाजोबो नै बिबारा सिङाव मा बिबारथाय औ जेखि जाया दे लोगोफोर मालिकनिफ्राय मिथिनानै लानोसै नैबावबो दंलाजोबो बिबारा नै गय बारियाव गासैबो बिबार बारिजोब अर्किड होनदों मालिकआ बेखौ अर्किडसो होनो आंथ' बारा मोजाङै मिथिया नै बेवहाय नै औ नैबेलाय नै बेवहायबो गासैबो बिबारजोब नैबेलाय नै बिबारजोब बियो नैबेबो बेबायदि जासिगोन दा लोगोफोर भिडिअआ आं एसेयावनो फोजोबनोसै बयनिसिमबो गोजोन्थों।